मुलुगनां बे आइजो सान फालिनाय बे हाबाफारियावहाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आइजो गांखंनि जानानैहाय दिनै आं बे इंटरनेशनल वुमेन डे बे सान बे हाबाफारिनि गेजेरावहाय बे जोंनि भेराकुंदु ब्लक बेयावहाय जोंनि आइजो माहारिफोरा दिनै बे हाबाफारिखौहाय खुंदों आरो बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकफोरावहाय दिनैहाय आइजोफोरा जोंहा वुमेन सेल बिथांमोना खुंदों आरो बेबायदिनो फालिबोगासिनो दङ। दा बेखायनो आङो दिनै UPPL दोलोनि आइजो गांखंनि जानानै बे रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो खावलायनो सानो जे दिनैनि बे इंटरनेशनल वुमेन डे बे हाबाफारियावहाय दिनै जोंहा आइजो सान हिसाबै दिनै आइजोफोरखौ जोङो मुलुगनाङैनो बयबो सिनायो। जेरैहाय जों आइजोफोरा बयबो गासैबो खामानियावनो मावनो हायो। जेरै जों आइजो हिसाबै जोङो आइजो होननानै जोङो जे जिरायनानै थायाखै। गोबां समनिफ्रायनो दिनैसिमहालागै आइजोफ्रा बेबायदिनो मोनफ्रोमबो बिथिङावनो बाहागो लानानै खामानि मावबोगासिनो दङ। जेरैहाय जों आबाद मावनायनि बेलायावबो बा मोजां साख्रि बाख्रि मावनायनि बेलायावबो बा बेबायदिनो समाज सिबिनायनि बेलायावबो बा माखासे फरायसा आफादनि बेलायावबो बा राजखान्थिनि आफादनि बेलायावबो गोबां बिथिङावनो गासैबो बिथिङावनो न'खरनिफ्राय लानानै दिनै आइजोफोरा मावबोगासिनो दङ आरो मोजाङै बेबायदि आइजोफोरा न'खरखौबो जेरैहाय बिमा हिसाबै बा आइजो हिसाबै न'खरखौबो मोजाङै सुंथानानै लाखिनो हायो। दा बिमा माहारिफोरा बा आइजो माहारिफोरा गोबां गोहोगोरा आरो सक्ति बोलो साननाय हनाय बेफोरबायदि गोहोआ दङ जे आइजो माहारिफोरानो जेरैबायदि न'खरखौहायबो मोजांबो खालामनो हायो आरो सिफायनोबो हायो। आइजो माहारिफोरानो दिनै गथ' गथाय फोरोंनाय आरो फेदेरनाय आरो गावनि फिसायखौ मोजाङै अननाय बा जोथोन लानाय बेजों लोगोसे आरो गथ' गथायखौ फोरोंनानै माबायदि जानांगौ आरो माबोरैहाय थांनांगौ, बबे लामाथिं थाङोब्ला गावनि गथ'आ मोजां जाहैनो हागोन आरो बबे लामाथिं थाङोब्ला माबायदि जागोन, गाज्रिथिं थांगोन बा मोजांथिं थांगोन बेखौबो बिमाफ्रा गोबां सायख'नानै बा गोबां साननानै खामानि मावनो गोनां जायो आरो न'खरखौबो बेंनो गोनां जायो। फारसे बिखुनजो बिहावनिफ्राय लानानै बिबाजै बिबोनांफोरनिफ्राय लानानै हौवा गासैबो न'खरनिफ्राय लानानै आरो रायजो समाजसिम बा हारि माहारिसिम जों आइजोफ्रा दायथ' लानानै साननानै मोजां खामानिखौ सानखांनानै मावनो गोनां जायो आरो बाहागो लानो गोनां जायो। बेखायनो आइजोफ्रा जे गोबां सक्ति दङ, बोलो दङ बा गोहो दङ, मोजां सानदांथिफ्रा आइजोफोरनियावनो दङ हिसाबै गोबां समनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्रायनो आजौनिफ्रायनो जोंहा आइजोफ्रानो हारिनि गेजेरावहायबो बा राजखान्थिनि बेलायावबाबो बा हारि माहारि बर' हारिनि बेलायावबाबो जे रायजो समाजखौ जौगाहोनो थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय मावबोगासिनो दङ। बिर जोहोलावजो आरो जोहोलावफोरजों बिथांमोनजोंबो हेफाजाब बा थाफानानै गोबां खामानि मावबोगासिनो दङ। बे हिसाबै दिनैसिमबो आइजो माहारिफोरा दलरहै जिरायनानै थाया, जे गावनि रोंगौथिखौ गावनि हानायसेबां गोहो बोलोखौहाय दिनै दिन्थियो बा मावबोगासिनो दङ आरो बेबायदिनो जौगाबोगासिनो दङ। जे आङो खावलायो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मुलुगनाङैनो जों आइजो माहारिफोरखौहाय बयबो मान होनांगौ बा सनमान होनांगौ। आइजो हिसाबै आइजोफोरखौहाय जाहाथे गाज्रि बेबहारहै दिन्थिनाङा, गाज्रि नोजोरहै नायनाङा बा गाज्रिहै बुंनाङा। जे आइजो हिसाबै बिमा माहारि हिसाबै जे मान होयो साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव बा मुलुगनां हारियानो जे बर' हिसाबै बा जायखिजाया जोंनि आइजो माहारिखौनो जे मान होयो, आं बेखौ आइजो गांखंनि जानानै जे खावलायहरो। दिनै बेयावहाय UPPL हानजानि जानानै जोङो वमेन सेल हिसाबैहाय जोङो बे इन्टारनेशनेल वमेन डे बेखौ जोङो फालिनाय जादों। जिहेथु बेखौ सारा जायगायावनो माने फालिनाय जायो। बे हिसाबै जोंबो बेवहाय जोङो भैरबकुन्दनि सिङाव थानाय सान्तिपुर VCDC आवहाय लानाय जादों। बेवहाय जोंहा गासै 400सो जोङो वमेनफोर लानानै जोंनि गेजेराव खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जोङो खेल बा मोसानाय बा मेथाइ खननाय बेफोरबायदि जोङो आयदाफोर लानाय जादों। बेबायदिनो जोङो मोजाङैनो जाफुंसार होनो हादों
आरो फैबाय थानाय दिनफोराव आं बेखौनो बुंनो सानो जे बा मोनसे आङो मेसेज होनो नामायो अमेनफोरनिसिम जे बे दिनाहाय जोंनि थाखाय बहुद माने गेदेर बा गोथार बा महान दिन बे दिनावहाय जोङो बेबायदिनो माखासे जोंनि जे जौगानो गोनां बेफोरबायदिखौ जोङो सावरायनो हायो आरो बेफोरबायदि बे जोंनि सेलिब्रेसन दिननि गेजेरजोंनो जोङो माखासे जोंनि गेजेरावहाय जोङो अमेना बोरैहाय जोङो मा होनगोन बेखौ जौगाखांलांनो हागोन बेफोरबायदिखौ जोङो बेयावहाय बेजोंनि गेजेरजोंनो जोङो किसु सोलोंनायफोरखौ जोङो मोननो हायो। दिनै गोबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ आइजोफोरनि बिनि अनगायैबो दिनै राजखान्थियाव थानाय आइजोफोराबो दिनै मावनांगौ खामानि बिनि थाखाय नोंथांमोननि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन? बेखौथ' जेनेबा जोङो बिभिन्न संगठनानो जा बा मायबा मोनसे NGOफोर बा बेबायदिनो बिभिन्न बा जोंहा जेरै खृष्टान धोरोम बेफोरनिफ्रायबो जोङो माखासे जेरैखि जाया मानो जोंहा अमेनफोरा बेखौ सेलिब्रेसन खालामनो हायो जिहेथु बियो जोंनि मोनसे माने गोथार दिन बेखौ माने पुर्ब सिगां बोसोरनिफ्रायनो जोङो फालिबोबाय थानाय आरो बेबायदि प्रग्रामखौ जोङो फालिनांगौ बा जोङो फालिलांबाय थागोन जिहेथु जोङो मोनसे जौगाखां जोंनि जे अधिकारखौ जों मोननो हादोंमोन बै दिननिफ्रायनो जोङो जिहेथु सिगां गोदो दिननिफ्रायनो बेनिखायनो बेखौ फालिनाया मोजां अमेनफोरनि थाखाय जिहेथु जोङो माखासे बिनिफ्रायबो जोङो रोंगौथि मोनो बा जोंनि इउनिटि बा जोंनि जि पावार जोङो मोनसे अधिकार मोनदोंमोन बेखौ जोङो सिगाङावसो जोङो माने गोदोआव जोंहा बेबायदि पावार बा बिदि मोनाखैमोन जिहेथु जोङो आइजो हिसाबै जोङो दिनैनि दिनाव जोंहा माने जिखुनु मोनबाय जे राजनितिकनि खेथ्रआवनो जा बा शिक्षाफोरनि खेथ्रआवनो जा जोङो माने जोंनि थाखाय माने मा होनना बुंगोन बेखौ जोंनि थाखाय बियो माने जोंहा अधिकार बे अधिकारालाय जोंनि थाखाय फ्रि अमेनफोरनि थाखाय जों बेनिखायनो बे सेलिब्रेसनफोरखौबो खालामनानै मोजां मोनो आरो बेबायदिनो खालामबाय थागोन जिहेथु जोंहा गोदोनि समावहाय जोङो अधिकार मोनाखैमोन दाथ' जोंनि थाखाय अधिकार फ्रि जे राजनितिकआवनो जा बा जिखुनु लेभेलावनो जा बा साकरि बाकरियावनो जा बेनिखायनो बेखिनियानोसै। UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै आइजो गांखं जिहेतु आइजोफोरनि थाखाय मा खामानि जे ओभारअल UPPL हान्जानि जानानै जों जिहेतु राजनितिक हान्जा हिसाबै माखासे माने जोंहा बेबायदिनो जे जोङो ग्रास रुटफोरावहाय जोङो बेबायदिनो जोंनि इउनिटिखौ जोङो माने लाबोनो हायो फार्स्टआव बेनि अनगायैबो जोङो बे राजनितिक दलावनो थानानै जोङो किसु महिलाफोरखौ माने जोङो जाग्रित खालामनो हायो जोङो जे बेजों जे जों राजनितिकआवहाय जोङो बोरै माने लोब्बा लानांगौ बेनो उद्देश्यआ। दिनैसिमबो आइजोफोरनि जिथु सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो गोनां बिसायख'थिनि समाव जि फोसावनाय बे दिनैसिमबो जाफुंजोबाखै होननानै UPPL नोंथांमोना सरकाराव दङ जिहेतु मा बुंगोन बे बिथिङाव? बेखौ जिहेतु सरकार सोलिगासिनो दङ जोंहा फार्स्ट फेजआवहाय जोङो मोननो हादों बा सेकेन्ड फेज जोंहा इतिमध्य माने मोननो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो मोनसे फेजनि उनावहाय मोनसे फेजनि उनावहाय मोनसे जोंहा फैबाय थागोन बेनो आंनिफ्राय मेसेजआ जे मोनसे सरकाराव जे मोनसे सरकाराहाय मा जायो खनसेयावनो होफुंजोबनो हाया बेबायदिनो जोंहा जालांबाय थागोन आरो जोङो किसु सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बे अनुदानखौ जोङो होलांबाय थानो हागोन बेनिखायनो जोंनि आइजोफोराबो बुजिनांगोन जे खनसेयावनो जे सरकारा होजोबखानो हाया बेनिखायनो फैबाय थानाय दिनफोरावबो जिहेतु बेखौ माने रानफुंनाय जागोन बा होबाय थागोन बेजों लोगोसेहाय जोङो किसु माने जौगाफानानै बा जोङो जेनेबा सरकाराव थानानै जे अमेन आइजो UPPL हिसाबै जोङो माने उन जानानै थानाङा जोङो हानायखिनिखौ जौगानांगोन आरो आं बेखौनो बुंबाय जे जोंहा खनसे फेजआवहाय होजोबनो हाया बेनिखायनो सेकेन्ड फेज थार्ड फेज फर्थ फेज बिदि जालांगोन आरो जोंहा दा बेयावहाय फैबाय थानायावहाय जोंहा बे नेक्स्ट बारावहाय जोंहा 6000नि टारगेट दङ बेखौनो আজি ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন্স ডে গতিকে গোটেইখিনি মহিলাকে মই আজি গোটেই ভাৰতবৰ্ষৰ ময়ো এজনী মহিলা গতিকে গোটেই মহিলাখিনিক মই শুভেচ্ছা জনাইছোঁ UPPLৰ তৰফৰ পৰাও মই গোটেই আমাৰ UPPLৰ যিখিনি মহিলা আছে গোটেইখিনি আমাৰ
যি ওদালগুৰিত লাগি থকা মহিলাক প্ৰথমতে মই শুভেচ্ছা দিছোঁ। আৰু লগে লগে আমি মহিলাখিনিক তাৰমানে প্ৰমোদ বড়ো ছাৰে বহুত আঁচনিৰ যোগেদি মানে মহিলাখিনিক উন্নতি কৰি নিব বিচাৰিছে। গতিকে আমি গাঁৱৰ চুকে কোণে যিকোনো মহিলাক আমি ওলাই আনিব বিচাৰিছোঁ ৰাজনীতিকৰ দৰবাৰত। আৰু তেওঁলোকৰ যে কেইখনমান আঁচনি ৰচনা কৰা হৈছে, যে আগতে মহিলাৰ কোনো আঁচনি নাছিল, ঘৰৰ ভিতৰত সোমাই আছিল মহিলাই। এতিয়া প্ৰমোদ ছাৰে বিভিন্ন গোট ফেডাৰেশ্যনৰ মহিলাবিলাকক সুবিধা দিয়াৰ নিয়ন্ত্ৰণ কৰিছে। তেওঁলোকে কৰিছে যে পোহৰৰ আঁচনি, যিটো আইমেং চৰাং বুলি কয়, মই অলপ ভুল হ'ব পাৰিম, ক্ষমা কৰিব। কিন্তু পোহৰৰ আঁচনি মহিলাক স্বাৱলম্বী কৰা, যে চুকে কোণে থকা মহিলাক 75,000 পইচা দি, গতিকে মহিলাসকলক বিভিন্ন ছাগলী পোহা, গৰু পোহা যিকোনো সুবিধাটো মানে আঁচনিৰ যোগেদি মানে স্বাৱলম্বী কৰিব বিচাৰিছে। গতিকে গাঁৱৰ ৰাইজ, গাঁৱৰ মহিলাখিনিক যাতে ঘৰত সোমাই নাথাকি, তেওঁলোকে টকা পইচাৰ কাৰণে মাথা মাৰি নাথাকি আমাৰ ৰাজনীতিৰ লগত ওলাই আহি এইবোৰ সুবিধা ল'বলৈ মানে আগবঢ়াই নিব খুজিছে। গতিকে সমাজত আমাৰ মহিলাখিনিক মুখ্য ভূমিকা মানে UPPL চৰকাৰে দিছে। কাৰণ মহিলাক আগবঢ়াই নিলেহে আমি ৰাজনীতিখন ভালকৈ আগুৱাই নিব। কাৰণ মহিলাজনী হৈছে আমাৰ এখন মানে ঘৰৰ মানে ডাঙৰ আমি মানে ভূমিকা গ্ৰহণ কৰে। গতিকে মহিলাই প্ৰত্যেকটো কথাতে মহিলাই প্ৰথম অংশগ্ৰহণ কৰে। ঘৰত কিবা নাথাকিলেও মহিলাজনীহে আগবাঢ়ি যায়। মনত ঘৰত কোনোবা অসুখ বিসুখ হ'লেও মহিলাজনীহে আগবাঢ়ি যায়। গতিকে মহিলাক আমি প্ৰথম স্থানটো এই প্ৰমোদ বড়ো ছাৰে প্ৰথম দিছে। কোনোবা ঘৰত যদি কিবা খোৱা পানী নাথাকে, তাৰ কাৰণেও মহিলাসকলক ফিল্টাৰ, তিৰপাল এইবিলাকো বিতৰণ কৰিছে। কাৰণ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ প্ৰথমেই হৈছে মহিলাক স্বাৱলম্বী কৰা। তাৰপিছত আমাৰ ঘৰত থকা বাচ্চাবিলাকক মানে যিবিলাক ল'ৰা ছোৱালীবিলাকে পঢ়ি শুনি আছে, তাকো মানে অলপমান জলপানী দি মানে কলেজত পঢ়া ছোৱালীবিলাকক 25,000 দিছে। এইবিলাককো দি তাৰমানে দুখীয়া ল'ৰা ছোৱালীবিলাকক মানে সঁহাৰি জনাইছে ছাৰে। গতিকে ইমানখিনি ছাৰে আমাক আগুৱাই নিবলৈ আমাকো সহায় কৰিছে। আজি ওমেন্স ডে, গতিকে আমি গোটেই গাঁৱৰ মহিলাক মাতি আনিছোঁ আৰু তেওঁলোকৰ বিভিন্ন সুবিধাবিলাক আমি কৈ আছোঁ। গতিকে আমি এতিয়া বৰ্তমান আমি মহিলাৰ লগতে আছোঁ আৰু মহিলাক আগুৱাই নিবলৈ আমি প্ৰত্যেক ক্ষেত্ৰতে আমি আগবাঢ়ি থাকিম। আৰু নিশ্চয় আমি এই আগলৈকে ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰত মহিলাক আগুৱাই নিব পাৰে প্ৰচেষ্টা চলাই আছোঁ। আৰু আগত দিনলৈকে আমি থাকিম। আমি এতিয়া ভৈৰৱকুণ্ড ব্লক হিচাপে নহয়, আমি তাৰমানে আচলতে আগৰ পৰা যিহেতু আমি নাৰী হয়, যেতিয়াৰ পৰা অৱগত, আমি যেতিয়াৰ পৰা নিজক জনা হ'লোঁ যে নাৰী দিৱসটো মানিব লাগে, সেই দিনৰ পৰা আজিৰ তাৰিখলৈকে আমি নাৰী দিৱস মানি আছোঁ। কিন্তু আজি UPPLৰ মানে ভৈৰৱকুণ্ড ব্লকৰ ছেক্ৰেটাৰী হিচাপে অলপ গৰ্বিত বুলি ক'ব লাগিব। কাৰণ কিয়, আমি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ যে আমাক প্ৰমোদ ছাৰে, আমাক বা আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰে এনেকুৱা যে আমাৰ প্ৰগ্ৰামবোৰ ইমান ধুনীয়াকৈ সুন্দৰভাৱে চলাই নিবলৈ আগবঢ়াইছে। যে মহিলা আজি আমি শান্তিপুৰত আমি কৰিছোঁ প্ৰগ্ৰামটো। শান্তিপুৰত কৰাৰ উদ্দেশ্যটো হ'ল, আমাৰ টাউনত অলৰেডি সকলোৱে কৰিছোঁ আৰু কৰি আছে এতিয়ালৈকে। কিন্তু আমি শান্তিপুৰত কৰাৰ কাৰণটো হৈছে কাৰণ ইয়াতে আমাৰ বাগান এৰিয়াৰ বহুতখিনি মহিলা মানে তেওঁলোকে আজি 8 মাৰ্চৰ বিষয়ে একো নাজানে। সেইটোৰ বাবে আমি আজি গাঁৱত আহি আমাৰ বাগানৰ মহিলাসকলক মানে আজিৰ তাৰিখৰ বিষয়ে অৱগত কৰা আমাৰ মেইন উদ্দেশ্য। আমাৰ এইটো উদ্দেশ্যলৈকে আজি আমি এতিয়ালৈকে আমাৰ ওদালগুৰি কলেজৰ প্ৰফেচাৰ বাইদেউ জোনাকী বসুমতাৰীক আমি নিমন্ত্ৰণ দিলোঁ। তেখেতে এতিয়াও মানে তেখেতৰ বক্তৃতা প্ৰদান কৰি আছে। তেখেতৰ মানে সুন্দৰ বাক্যৰে আমি বহুখিনি সুখী হৈছোঁ। সমাজখন লাহে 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 বিপৰীত হৈ গৈছে, ভাঙি গৈ আছে। ৰাজনীতিত থাকি মহিলাবিলাকৰ কাৰণে কৰিবলগীয়া বহুত কামবোৰ আছে। এই কামবোৰৰ কাৰণে আপোনালোকৰ নেক্সট পদক্ষেপ কি হ'ব? আমাৰ মহিলা বুলি ক'লে আমাৰ মাত্ৰ ঘৰ বুলিয়ে নহয়, আমি ঘৰত কাম কৰাৰ উপৰিও আমি ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰতো আমি আগবাঢ়ি আহি আছোঁ। কাৰণ কিয়, ৰাজনীতিত সঁচা কথা ক'বলৈ গ'লে মহিলাৰ পদক্ষেপটো অলপ বেছি হয়। সঁচা ক'বলৈ গ'লে আজি যদি ৰাজনীতি জিকিবলৈ হ'লেও মানে আমি আত্মসহায়ক গোটেই হওক, ফেডাৰেশ্যনৰে হওক, আমি তেওঁলোকৰ আশ্ৰয় ল'বলগীয়া হয়। আৰু মহিলাৰ মানে প্ৰতি মানে কৰ্ম দক্ষতা মানে মানিব লাগিব যে ইমান কাম কৰাৰ পিছতো তেওঁলোকে হাৰি নাযায়, হাৰ নামানে। আৰু তেওঁলোকে আমাক প্ৰতিটো সময়ত তেওঁলোকে আমাক সঁহাৰি জনায়। আৰু আমি যিকোনো এটা মিটিঙত হ'লেও মানে মহিলাসকলক যদি আমি কওঁ, মানে যিকোনো এখন মিটিং প্ৰগ্ৰাম এটা আমি যদি আমি মানে এৰেঞ্জ কৰাৰ লগে লগে আমি বহুখিনি কথাত আমি গম পাওঁ। 70% মহিলা হয়, 30% মাত্ৰ পুৰুষত থাকে। গতিকে আমি মহিলা কোনোফালে কম নহয় বুলি মানে ভাবোঁ। আৰু ৰাজনীতিৰ দিশতো আমি আমাৰ প্ৰমোদ ছাৰে আশা কৰিছোঁ আমাক আৰু আগলৈকে আগবঢ়াই নিব।